हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। एडीआरईआव गोबां साख्रि आरो लोगोसे खायसे नंखाय साख्रि लागासिनो दङ। बेनि सायाव मैयासिम मा बुंखो नोंथांमोनजों लेटेस्ट आपडेट लाबोबावदों जाहाथे नोंथांमोना बे खामानिखौ दामाव नेक्स्ट लेभेलाव मानोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज प्लास नेक्स्ट आरो गोदान भेकेन्सिस बेनो जाबाय सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बराव बेनो जाबाय एडीआरई 3.0 नि बाथ्रा बुंदों जोबनाय दानथिंहाय होननानै बे बोसोराव दा जियानो जा नोंथांमोना जुदि बे बोसोराव पास जायाबा नेक्स्टनि थाखाय रेडि जानाया जोबोर गोनां बे बाथ्राखौ मैया लाइभआव बुंदों। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो रिजाल्टनि आपडेटआव बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव। स' दायो लोगोफोर जों सेबा सेतुनि पर्टेलाव फैबाय आरो ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 नोंथांमोननि रिजाल्टआ बेयावनो फैसिगोन बेनो जाबाय 7 मार्चआव। 7 मार्चनि जाबाय फाइनाल रिजाल्ट नङा बे जाबाय मोनसे काट अफ माने बाथ्रा जाबाय जे नोंखौ स्किल टेस्टआव लांनो थाखाय बा अरेल टेस्टआव लांनो थाखाय मिनिमाम काट अफखौ होगोन एन्ड बेनिफ्राय बेयाव पास जाबानो नोंथांमोना साख्रि मोना नोंथांमोना लास्टआव ओभारअल मोनसे काट अफ फैगोन आरो बेयावसो माने 10 मेआव फाइनाल लिस्टखौ नोंथांमोना मोनगोन आरो बे उननिफ्राय नोंथांमोना मा अफिस लेभेलाव साख्रि मावनो हासिगोन बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 लेभेलाव आरो अके। स' दायो जोङो ग्रेड 4 खौ डिसकास खालामसै मानो होनोबा मैयासिम बिथाङा मोनसे लाइभनि गेजेरजों गोबां मोजां बाथ्रा बुंदों बेनो जाबाय ग्रेड 4 साख्रिखौ लानानै दा बेयाव जायफ्रा गोरोन्थि मावगोन नोंथांमोना उनावहाय प्रब्लेमबो जानो हागौ दा बेखायनो जों ग्रेड 4 आव क्लिक खालामसै आरो खालामनाय लोगो लोगो बेबो रिजाल्टआ 7 मार्चआवनो नोंथांमोना काट अफ मोनगोन जेराव नोंथांमोना स्किल टेस्ट गैया खालि अरेल टेस्टल' एबा भाइभा टेस्टखौ लानाय जागोन ग्रेड 4 पस्टआव आरो दा बेयाव डिग्री पासआ एप्लाइ खालामदों नामा एबा डिग्री पासआ साख्रि लागासिनो दं नामा बेखौ मैयासिमा बुंदों आरो बुंदों बिथाङा जे गोबां सर्सआव मोननाय बायदिबा माने खायसे खायसे साख्रि मावगासिनो दं होननानै बुंदों आरो नाथाय मोनसे बाथ्रा डाइरेक्ट दासिमबो लाइभ प्रुफ मोनथ'वाखै होनना बुंदों जेराव क्लास 8 पासनिफ्राय एचएस एलसी एबा 10 पास बेनिफ्राय एचएस पाससिमल'सो माने बे पस्टआव एलिजिबल जायो नालाय ग्रेड 4 आव स' डिग्री पासआ बे पस्टआव साख्रि मोननो हाया बे जाबाय मोनसे गोदान आयेन खालामबाय आसाम स्टेटआव दा बेखायनो डिग्री पासआ माने डिग्री पास लेभेला कम्पिटिसना बारा जायोखाय खायसे खायसे एचएसल' खालामनानै ग्रेड 4 आव साख्रि लादों बेखौ मोनथिदों गभर्नमेन्टआ दायो अके स' बेखायनो मोनसे बाथ्रा बुंदों जुदि नोंथांमोना ओरैबादि बुंदों आरो गोबां कमप्लेन होबाय नालाय जुदि नोंथांमोना फोरमान होनो हायोबा भेरिफिकेसन खालामनानै माने बिथांमोनखौहाय नायनाय जागोन होनना बुंदों आरो लोगोसे गोनां जायोबा माने जायनोखि नंखाय होदों एबा फेक सार्टिफिकेट होनानै साख्रि लादों बिथांमोनखौहाय इउनिभार्सिटि लेभेलावहाय भेरिफिकेसन खालामनानै जे बिथाङा डिग्री पास मार नामा थ' बिथांमोनखौहाय गभर्नमेन्टआ भेरिफिकेसन खालामनानै माने उनावहाय आयेननि राहा लागोन बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आरो अके। दा गोसो जायोब्ला गभर्नमेन्टआ इजियावनो गासैबो भेरिफिकेसन खालामनो हायो मानो होनोबा सासे केन्डिडेटआ क्वालिफाइड जायोबा डिग्री पास जायोबा माने बेनि एगेन्स्टआव गासैबो एसुडेट थायो डकुमेन्ट्स थायो जेरै मार्कशिट थायो सार्टिफिकेट थायो गासैबो इउनिभार्सिटियाव डाटा थाखायो बेखायनो मोनसेल' बाथ्रा होनदों जे जुदि नोंथांमोना फोरमान होनो हायोब्ला बिथांमोनखौहाय भेरिफिकेसन खालामगोन होननानै बिथाङा लाइभनि गेजेरजों बुंदों। दा जियानो जा जाहाथे नेक्स्ट लेभेलाव बेबादि खालामा जाय नोंथांमोना माने ग्रेड 4 आव जुदि साख्रि मावनो गोसो दङबा स' नोंथांमोना डिग्री पासआ खालामनाङा एचएस पासल' दङबा नोंथांमोना खालामना ला जुदि फेक डकुमेन्ट्स होयोबा गोबां आयेननि माने माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जायो आरो खायसे खायसे जेलबो जानाय गोबां माने थांनाय बाराव रेकर्डबो दं आरो गुबुन गुबुन पस्टनि लेभेलाव दा जियानो जा 3.0 ओंखारोबा नोंथांमोना जायनोखि डिग्री पास थ' नोंथांमोना ग्रेड 4 एप्लाइ खालामनाङा स' डिग्री पासआ डिग्री पासनि साख्रि दंखायो प्लास एचएस पासनिफ्रायनो नोंथांमोना डिग्री पासआव एडीआरईआव इलिजिबल जायो आरो जायफ्रा क्लास 8 पासनिफ्राय एचएसल' दङ नोंथांमोना ग्रेड 4 आव इलिजिबल जागोन अके। आरो दायो गोबां कमेन्ट्स फैगोन बेनो जाबाय डकुमेन्ट्सआव नोंथांमोना बै समावहाय एचएस पासल'मोन जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारदोंमोन नाथाय दायो डिग्री पास जाबाय दा बेबादिबा माखासे काट अफ डेट थागोन जे बै समाव जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारदोंमोन बेनि टाइमखौसो लागोन नालाय अब्ला बै समाव नोंथांमोना लास्ट सेमिस्टार दंमोन नाथाय डिग्री पास जायाखैमोन अब्ला नोंथांमोना जोबोद टेनसन थाया आरो स' नोंथांमोना ग्रेड 4 आव इलिजिबल जानांगोन मानो होनोबा बै समनि काट अफ डेटखौसो हमनाय जायो दा एग्जामा लेट जायो नालाय बै समनिखौसो डेटखौहाय हमनाय जायो आरो दा जियानो जा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ 3 इयार्स भेलिडिटि थायो जुदि एक्सपायार जाबायबा नोंथांमोना खालामना लादो 60 डेजनि गेजेराव नोंथांमोना बेखौ खालामना लानांगौ अके स' 60 डेजसिम टाइम होयो आरो दा बेखायनो बिनि सिगां जुदि एक्टिभ गैयाबा नोंथांमोना खालामना ला नङाबा डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय प्रब्लेम जानो नागिरो दा जायखिजाया उइदिन 60 डेजनि गेजेराव नोंथांमोना रिनिउवेल खालामनानै लानांगौ आरो बेनि बागै नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला इम्परटेन्ट भिडिअ नोंथांमोना चेनेलावहाय मोनलांबाय थागोन।